गाबोन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिनोबा नोंथांमोना रेडि जानांगोन नोंथांमोना जिउ दान होनो हानांगोन हारिनि थाखाय आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो चिरां जिल्लानि बेंटल कलेजावहाय दा बे कलेजनि फरायसाफोरा जिथुनाखि दायो मोनद' हारिनो एसटि होनो थांगासिनो दङ बिनि एगेन्स्टआव हानजा सुरनाय हाबाफारि लादों दा बेखौनो आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायनो सानदों आरो बे कलेजनि फरायसाफोरा बेबायदिनो गोबांथार सोंथि खालामदों दानि पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि सायावहाय दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय क्लियारै देखायलांगोन ओमफ्राय हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै हो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन दा बिथांमोना मा होनदों आरो दिनैनि हाबाफारिया माबायदि जालांगोन थाखानाय 6टा जनगोष्ठीनि एसटि होब्लाबो जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरा जे जेबो खहा जाया होनदों नाथाय मानि जाहोनाव खहा जाया जों मोनदाङो नोंथांमोननि साल खालामनायखौ जों मानो खहा जाया बियो दिनैनो दानि गेजेरावनो नोंथांमोना फेसबुकनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों गासै मन्थ्रिफोर एमएलए एमसि एमएलए गासैबो सिएम निफ्राय लानानै गासै मन्थ्रिसिम दिनैनो फेसबुकनि गेजेरजों बिथांमोना होनांगौ 6टा जनगोष्ठीनो एसटि होयोब्लाबो थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जाया बिनि फिननायखौ जोंनो नांगौ मानि थाखाय खहा जाया जोंनो बिनि फिननायखौ दिनैनो होनांगौ आरो दसे समनि उनावनो बिथांमोना होनांगौ जों जेब्लायबो सोमावसारनो राजि जों थाखानाय ट्राइबेलफोरा हारिसाफोरा जोङो स्ट्रं भइस होदों बिथांमोना खनसे खननै सोमावसारब्लानो एसटि मोननो हायोब्ला खनसे खननै सोमावसारनायावनो बिथांमोना एसटि मोननो हायोब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरा हाजार बार सोमावसारबोबाय हाजार मुंख्लं जाबोबाय जोंनि जोहोलावजोफोरा हाजार मुंख्लं जाबोबाय अब्लाबो दिनै जों आलादा रायजोखौ मोननो हायाखै अब्लाबो जोङो गोजोननाय गैया बिथांमोनखौ जोङो गुरै खावलायहरदों बिथांमोना दिनैनो फिननाय हो दानो फिननाय हो दसे उनावनो फिननाय हो थाखानाय 6टा जनगोष्ठीया एसटि मोनोब्लाबो जोंनि थाखानाय जोंनि एसटिफोरा जेबो खहा जाया बे बाथ्राखौ बिथांमोना गासैबो गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायल' बुंनायखौ जोंबो हमदांनो हायो मानि जाहोनाव 6टा जनगोष्ठीनो एसटि होयोब्लाबो जों थाखानाय ट्राइबेलफोरा मानि थाखाय खहा जाया बिनि फिननायखौ दिनैनो सिएम एमसिएलए गासै मन्थ्रिफोरा आसामनि आरो बर'फोरनि साबासे मन्थ्रि दङ बिनि फिननायखौ जोंनो दिनैनो हो जोंनो फरायसाफोरनि फिननाय हो दा नोंथांमोना नुदोंनो बेंटल कलेजनि फरायसाफोरा दिनै बेबायदिनो गोबांथार लोब ओंखारनानै दिनै बेबायदिनो मोनद' हारिनो एसटि होनो थांनायनि हेंथायै दिनैहाय बेबायदि हानजा सुरनाय हाबाफारि नोंथांमोना नुगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोना इयुनाव मा जाहैगोन एबा फरायनानै बयहाबो मोजां मोनफा सिमां दाफुंनो थाखाय मिजिं खालामो दिनै बिथांमोननि फरायनाया इयुन फिउचाराव मा जाहैगोन बयबो सोमखिखांनाय दङ दा बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै बेंटल कलेजनि फरायसाफोरा दिनै बे बेंटल बाजारनि गेजेरजों फैनाय मोनसे लामायाव दिनै बेबायदिनो हानजा सुरनाय हाबाफारिखौ नोंथांमोना नुनो मोन्दों फैनानै बेबायदि अबस्थायाव जों सफैदों गाबोन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिनोबा नोंथांमोना रेडि जानांगोन नोंथांमोना जिउ दान होनो हानांगोन हारिनि थाखाय रेडि दा दिनै एसटिनो थांगासिनो दङ जोङो बेखौ थै-थां जोङो जुजिगोन मोनसे रेडि जागासिनो दङ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि कलेजफोर दङ बे कलेजफोरखौ लानानै जोङो मोनसे धरना खालामगोन दाख्लै काजलगावनि रेलियाव सोरसो थांदों जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल कमिटिनि बानजायनायाव आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट एबसुनि बानजायनायावहाय जोंहा दाख्लै मोनसे रेलि हाबाफारि जानानै थांबाय नोंथांमोना जाथिनि बेलायाव माब्लाबाबो कमप्रमाइज जानो नाङा दे जाथिनि बेलायाव माब्लाबाबो कमप्रमाइज जानो नाङा दिनै जोंनि जाथिया थांनानै थायोब्लासो जोंनि फरायनायाव भेलु गोनां जागोन जोंनि जाथिया थांनानै थायोब्लासो जोंनि राव हारिमुआ थांनानै थागोन जोङो जोंनि इयुन जोलैफ्रा जोङो जौगालांगोन जोङो बेखायनो आं खावलायदों लोगोफोरखौ दिनै सा-साज्रां बाहाबजों नोंथांमोना लानो नाङा मालाबाबो आं बुंबाय थादों पलिटिकेल बाहाबजों मालाबाबो दाखाथारखा दिनैनिफ्राय नोंथांमोना सोरनिबा गोसोआव आं बिपिएफ आं इउपिएल आं बिजेपि आं कंग्रेस जानानै दङब्ला दिनै आं बुंगोन
आं दहायनो बुंदों पलिटिकेला मैया दाखालिसो जोंनि अर्गानाइज जानाय बानाय जानाय इस्टाब्लिश जानाय नंगौना नङा दिनै बेनि थाखायहाय जोङो पलिटिकल पार्टिनि लिडारफोरनि खोथा लानानै जोङो गावखौहाय हारिखौ खैफोदाव जोङो लांनो हाया We want